Coba kotor colika. Coba kotor colika. Bisa Dapur mana Bhutan representatif RS makanya. Coba kotor colinai. Coba kotor colinai. Cengat dak klayo. Bisa Dapur mau omor rehe. Bisa Dapur mana Bhutan representatif RS makanya. Coba colinai. Coba kotor colika. IPFT long live. Music convention Hujiyar. Coba kotor colinai. Coba kotor colika. Buru rokna dakter ke rehabilitation marinai. Coba colinai. Coba colika. IPFT. Adisa. IPFT. जों जत त्रिपुराबासी रकना साइमानो थानाय 21 तारिखो कांचनपुर महकुमाव नागरिक सुरक्षा मंच प्लस मिजु कन्वेंशन नि बुमुं रिवुई आरो इंडेफिनिट पीरियड नि जे बन दागुकजाक आ बन तो जों नुखा जोंनि खासुकसा खरकजा फायारमेन बिश्वजित देबरमा बिनि लांमा चखा এই কারণে ন বন ওয়াক টক রকনো যেভাবে বুও সেইভাবে ন বুই বন বুথার জাখা বিন অ গথৈন নগুই সারা ত্রিপুরানি চিনি ত্রিপুরা सरकनि बुखानि मुक्ति यरखा बन जों तिनि सरन खाइ न बिनि फला मोथांजाकथं बिनि 8टा शट गति जों दिआइ न तिनि चिनि अ रैली बन जे बुथानाय रकनो बिश्वजित देबरमानो जे बुथानाय रकनो डाक्टी खलायै एरेस्ट मा खलायनाय अबनो चिनि सरकारनि थानि दाबि अ दाबि नारगैनो तिनि जों अर सदर नर्थ IPFT युथ IPFT आटिसा लुवाजिमा खलायै जों तिनि अर खादुमानि पान्डा खादुमानि रैली जों खलायलायखा जों साइमानो सै ब्रु रिफ्यूजी रक बरकनो बुरु रिफ्यूजी नि ट्रिट खलायजाक दङ सिनि थानि बरक रिफ्यूजिया बरक चिनि टाकुक त्रिपुरानि टाकुक बरक कुनु ना कुनु कारणे सेई 1997 सालाव बरक मिजोरामो बरक थांनानि बाय दंखा फियाबा आरो बरक टङि माया आङै त्रिपुरावनो हाय फाइपिका अब बरकनि जागानो बरकनो अ जागाव ताबुक सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट मिजोराम गवर्नमेंट फोर्थ कर्नर एग्रीमेंट खलाय त्रिपुरा बरकनो स्थायी बसबास रिनानि जे प्रसेस चलि दङ अ जागाव केबेंनाय साबोबा ओ केबेंनाय रकनो जों बेलाय खलाय निन्दा खलायो बरकनो रियां ताकुक बुकुक रकनो त्रिपुराव डाक्टी खलायै बरकनो रिहेबिलिटेशन रिजाकना उंथं अ दाबिबो तिनि चिनि रेलिनि बिसिंथि जों खलायो हिमत बरन जों खाजा खामो तिनि जों अर लेफुंगा बाजार ब्लॉक निगाना बाजार सारा बाजार एलाकार जों गुरुगै तिनि रैली खलायजाखा तमनो जुदि एरेस्ट खाजे कनो ताम खाने आपे के बिस्कां सालो जों बिस्कांनि सालो सुदु एरेस्ट सिमिया सिनि IPFT नि दाबि दंगो जे नागरिक सुरक्षा मंच प्लस निनि मिजु कन्वेंशन नि जे नेतृत्व जारा खलायनाय बरकनि ओ नेतृत्व रखनबो डाक्टी खलाय एरेस्ट मा खलायनाय तामनि बागै हिगाके बरक आ जागाव जे अशृंखल भाबे आंदोलन बरक आरो खलायमनि 144 इम्पोज खलायजाक न बरक वायलेट खलाय आरो जे आंदोलन खलायका बरकनि जे आंदोलन खलायमनि जनगण बरक अशृंखल भाबे आ जागाव इनडिसिप्लिनली बरकना आरो तिजुलखा अबनि बागै बरकनबो आ जागाव इमिडिएटली एरेस्ट खलायना नांनाय अबनो चिनि दाबि आर जदि डाटी खलायजाके सारा त्रिपुरा ग्रांगै चिनि IPFT नि ताइबा आंदोलन तिनि जे आंदोलन सारा त्रिपुरा बेपि इंगै दं अबन तलाय ताइबो क्राक कटर आंदोलन जों खलायनो बागै सेंट्रल कमिटि अफ कक सालाय दंनाय जों